Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आरो दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायबाय रायजोफोर दिनै न' गोदान लानाय आरो गिबि खेब सिजौ गायनाय आर'ज दोङो आरो बेयावनो फैदो सानदों नोंथांमोनखौबो एसे देखायलांनो होननानै रायजोफोर नायलांबाय थादो दिनैनि हाबाफारिखौ नोंथांमोनखौ एसे दिन्थिलांनोसै 감소있지 정마이 나바이 아파 으라이 마피 의소 영순이 다카이 능아파 아르 라이즈 라자니 시경아우 마토와리 자네 니네 아 건방사 나바이 능아파 세종하는 중에 지금 바트 덤비 가이기 이제 바트니 인차시 난 잡아요. 시주 너도 아이 거기 하잖아. 너 바트 너 마 바트 마 그거 바트 무지 뭐나. 이거 무지 뭐니 카미스카네. 아이 시주 봐. 오늘. 또 베크를 보는 아 베크를 안 하면은 정다 내 바트. 아 베크는 리드 문세 리드 가 시작하는 리드 문세 리바이드. 너 베니 바타야 마. 야 베크니 신이 사베
दिनै दा फंबाया दा बे हरेन फंबाया दा माखौ लाना फुजिब बाथौथ' बुंदों बाथ्रा माखौ लाना फुजियो बै सिजौखौ लाना फुजियो बै सिजौखौ मिथिदों नोंथांमोन मिथिदों बुजाय नोंथांमोना बे मोनबा सिरिदों मोनबा मा जानाय आसिरबाद जोंथ' नुवाखैना बाथौ आरो गेजेरावसो दोंनो बै बाथौ नायदों 12,000 दोङो आइ माइनाव माखौ होनना बुङो प्रकृति सृष्टिखौ जाहोदों होनो आं आरो मोनसे शास्त्र फोरोंबावनो मोना ये बेलकनि आरो नै बेलकनिनिफ्राय फरेनफोरा नुहुरो आरो फरेन नामा तेजपुर ओमफ्राय लखिमपुर गथाय नायजोब्बाय आरो न' गोदानखौ नै